हेलो फ्रेंड्स नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि बड' ब्लग्स यूट्यूब चेनेलाव बरायनानै लाहरग्रोबाय मसलपुर हायार सेकेन्डारिनि जिके बे गेलेग्रा फोथाराव बाक्सानि ए डिभिजन फुटबल लीग सोलिबाय दङ बे फुटबल लीग सोलिबाय थानायनिनो मोनसे आङो बरमा उदांस्रि स्पर्ट्स क्लाब आरो दुमनि स्पर्ट्स क्लाबनि गेजेराव जानाय मोनसे फुटबल खेलानि भिडिअ लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां भिडिअखौ नोंथांमोना लाइक खालाम लोगोसेनो शेयार खालाम लोगोसेनो जुदि नोंथांमोना चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम फैदो दानिया भिडिअखौ जागायनोसै
Sini ada sekolah. Main sama. Ada sini kain gitu nih.
Hello.